खुलुमबाय। आंनि मुङा गहेला बर'। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आमगुरिनि। आं नेशनेल आर्चार प्लेयार। आंखौ सिगां समनिफ्रायनो जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा गोबां हेफाजाब होबोबाय आरो अननाय होबोबाय। बे बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों गिबियावनो हामलायनाय बावहरो। आरो दिनै आं जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा बिब' बिनानाव फिन खेबसेबाव हेफाजाब बिनो होननानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों फैदों। दिनै 2016निफ्राय गासै सुबुंफोरा आंखौ हेफाजाब होदोंबा दिनैबो आंखौ हेफाजाब होबावगोन होननानै आं मिजिंथिनानै थायो। आंनि बेरामा दिनैसिमावबो गोबाव ट्रिटमेन्ट लानायनि उनावबो हामनानै फैयाखै। बेनिखायनो डक्टरा बुंदों आंनि ट्रिटमेन्टआ लाइफ टाइम। थ' आं दासिमावबो सानफ्रामबो मेडिसिन जानानै थानो गोनां जायो आरो मास मोननैजों मास मोनसेजों खेबसे आं दिल्ली एम्सआव थांनानै ट्रिटमेन्ट लाहैनो गोनां जायो। बिनि थाखायनो आं जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा बिनानावनाव दिनै बे इउटुब चेनेल खुलिनानै मदद बिनो लुबैदों जे नोंथांमोनहा आंखौ आरोबाव खेबसे अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै आंखौ मदद होगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनाय आरो शेयार खालामनायाव माखासे आंनि देहा फाहामनाय आरो मेडिसिन जानायाव आं गोबां मदद मोनगोन होननानै आसा खालामदों। बिनि थाखायनो आं गासै जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा बिनानावखौ आखाइ खबजबै खुलुमो। जाहाथे नोंथांमोनहा आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों आंखौ मदद होयो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामना होनानै गोलाव समनिफ्राय हेफाजाब होनाय बायदिनो दिनैबो आंखौ अनसायबावगोन होननानै आं मिजिं थिनानै थाबाय। गोजोन्थों।